दिनै बुंनाय जादों बेवहाय मोनसे अडिटोरियामनि थाखाय 1.45 करोड़नि गोनांथि जागोन होननानै बेखौ जों फेस मेनाराव होनानै बेखौ लुफुंनानै होनाय जागोन। थुक्राझाराव बिबिसिनि 97थि बोसोरारि जथुम्मा दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों खुंदों। बे जथुम्माया फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जाफुंसार महर मोनथों बिनि थाखाय आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों। बोसोरफ्रामबो बेवहाय जथुम्मा खुंनानै माखासे मोजां मोजां बाथ्राफोरखौ सावरायनानै बे ओनसोलनि जोंनि गासैबो माहारिनि जिखिनि जोंहा सुबुं दङ बे गासैखौबो सांग्रां खालामनाय मोनसे गोथार आरो मोजां लामाजों दावगालांनायनि थाखाय माखासे बोसोनफोरखौ होनाय जायो। आङो नैबे बोसोराव गिबि खेब बेवहाय बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय समाव बेवहाय बाहागो लानो नाजागोन। बिथांमोननि जि मोनसे गोजामथार बे केम्पास बे चार्च एन्ड केम्पास बेखौ बिथांमोना जोबोद मोजाङैनो डिसिप्लिनैनो मेनटेन खालामनानै लाखिदों आरो बियो मोनसे जारिमिनारि जानानै दङ। फैबाय थानाय समाव बेखौ डेभेलप खालामनो थाखाय बिथांमोना माखासे प्रप'जेल होदों आरो बेखौ जों लासै लासैनो डेभेलप खालामनायनि थाखाय हाबाफारिखौ लागोन। आं मिजिंथिदों जे बे सानथामनि हाबाफारियाव मेनलि जोंहा जाखांबोनाय लाइमोनफोर फरायसाफोर बिथांमोनखौ माखासे बोसोन होगोन आं बेखौ मिजिंथिदों। दिनै बुंनाय जादों बेवहाय मोनसे अडिटोरियामनि थाखाय 1.45 करोड़नि गोनांथि जागोन होननानै बेखौ जों फेस मेनाराव होनानै बेखौ लुफुंनानै होनाय जागोन।